जि दं हनै बोरायाबो नै बिना बेनो। औ, नोंना बहा दखान हैदोंमोनलाय बिनानाव? दखानावथ' अफार बिदि मोननाय नङा। अफार होफैदों आरो दुमब्रु बाजारावहाय। ओमफ्राय काजलगाव माहि दख'ना स्टर, काजलगाव बेंटल बास स्टेन्डआवनो जोंना दखानाहाय। औ औ माने ओरै बेंटलथिं फैबा माबा लेफ्ट साइडथिं जागोन आरो। दुमब्रु बाजार जा गोगोम जाथारखायो नै माथो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने दुमब्रु बाजार, ब्रिज सेरावनो बे बाजारा। ओरैबायदि मानसि जायो। सेन्देल, थासुमब्लि, गस्ला बायदिसिना रोखोमनि आरो। दुमब्रु बाजार, दुमब्रु बाजार। हाब, जि नांदोंलै नै जुथाफ्रा, गस्लाफ्रा, कम्बल, बर'दिननि साजायनायनि नै बेफोरो। हाब, सेलाय बेलाय नै बुस्थु बायनायफ्रा। वाव, सेन्देल हा गोगोम जाथारोलै। आङो दा बे समाव दंबाय जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने दुमब्रु बाजाराव दङ। दा माने आङो नै मोनसे सनथ्रा लागासिनो दङ। सनथ्रा, नारें खमलाखौ सनथ्रा होनो जों ओरैहाय। नैबेनो जाहैबाय आरो सनथ्राया। आं दखाना ओरैबायदि होंगो दोंगो जादों हनै। बे जाहैबाय दखानदारा जाहैबाय बे काजलगावनि आरोना। माने जोंहानि बिनानाव जायो आरोना। माने ओरैबायदि आं नोंथांमोननो खोन्थानायसै, बेयो माने नामखौहाय बेनो सिनेमाबो गायो बियो। माने जोंहानि बिनानाव जायो, माने नामा दिजुलि होननानै बुङो नामाथाय। ओमफ्राय नाम मोजाङाथ' ओरैनो दैमुसो होननानै गाबज्रियो। माने बियो काजलगावआवहाय दखान होयो आरोना। माने बियोनो जाहैबाय माने जोंनि आफानि बिनानावनि फिसाजो आरो इयो ना। माने बिस्रा न'आ क'क्राझारमोन, बा क'क्राझारनिफ्राय बेवहाय बियो माने काजलगावआवहाय हाबा जाफैदों आरो। दा बियो नै दुमब्रु बाजारावहाय दख'ना फानफैदों। नायदो बिनानावनि दखान। नै माबा जानोबा आखि हरबाय आरो मबाइलावहाय। बे आंनि बिनानाव जायो दे रायजोफोर। नै बिदा बिनानावजों जों माने आफानि बिनानावनि फिसाजो आरो ना। बेहा काजलगाव दखान दंबाय ओरैनो दिजुलि होननानै बुङो बेखौ। नाम मोजाङाथ' दैमुसो, नाम मोजाङाथ' दैमुसो। मा मा नै माने बे बिनानाव जायो। ओमफ्राय बियो ओरैनो दुमब्रु चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने दुमब्रु बाजारावहाय दखान होफैदों आरो। दख'ना बायदिसिना फारसेनिफ्राय मोनजोबगोन आरो। जि दं हनै बोरायाबो नै बिना बेनो। औ, नोंना बहा दखान हैदोंमोनलाय बिनानाव? दखानावथ' अफार बिदि मोननाय नङा। अफार होफैदों आरो दुमब्रु बाजारावहाय। ओमफ्राय काजलगाव माहि दख'ना स्टर, काजलगाव बेंटल बास स्टेन्डआवनो जोंना दखानाहाय। औ औ माने ओरै बेंटलथिं फैबा माबा लेफ्ट साइडथिं जागोन आरो। दे, thank you.